Ibu nani za pandai ini za semua ada. तो हेलो गाइस सुनो मनो गुलु पुलु चुपो चुपो तों थाम गोदोनि गोदान मोनसे भिडिअ बहरनाय बावहरनाय थाबाय दिनैनि भिडिअआ जाबाय जों पार्बती हाजोआव जे थांदोंमोन ना बेयाव थांनायाव आं बिसोरनि कमिटिनि सासे आबौ जानाय बर' मानसियानो ओमफ्राय बे आबौ जानायखौ मारै बर' होननानै सिनायखो जों एसे साथामजों थ्रिदो जों मा जानला मोनलानो न'टांके खालामनानै एसे रायलायबाय दं फाल्थु खालामनानै होननानै बिदि रायलायगासिनो दंमोन बर'जों ओमफ्राय बेयावनो सासे आबौ जानाया बेयाव बर' रायलायनायखौ औ नोंसोर बर'सो नामा होननानै बिदि बुंबाय आरो बे समावनो आं बिनि सिगाङाव थांनानै खाथियाव थांनानै आरो बेखौ आं माखासे भिडिअ लाबाय आरो ओमफ्राय सोंना नायबाय आरो बे मन्दिरा बोरै जानाय बे हाजोआव मानो बे फुजाखौ होखो बेनि सोमोन्दैनो आं जा एसे हायो बिनि सिगाङाव एसे सोंबाय आरो ओमफ्राय बे जा एसे मिन्थियो बेखौनो आंनि सिगाङाव जेनेबा बुंनानै होबाय आरो जों साथामनि सिगाङाव बेखौनो आं एसे भिडिअ लादोंमोन बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव एसे दिन्थिलांनो नाजादों आरो थ' बै भिडिअखौनो नोंथांमोनाबो जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला चलो नायलांबाय थादो ना मा बुङो ना बुंगोन ना बुङा चलो हिसाबै दङ आरो बेसे बोसोर जाबाय बे खालामनाया मन्दिरा खालामनाय जोंनियाबो दाबोहालागै ओरैनो माने माबा फुजा खालामनो माने हेल्पखौनो मोनाखै माने बै सिगांनि बारैफोरा फुजा खालामदोंमोनथ' खालामनायाव बिसोर खालामनाय उनाव जों दा खामि दं दा हेरैनो मिथिनो मोनो मा माने जि सासे बैखौ गोनां मानसि दङ बेनो आंनि गामि बै भगदाबारि बुंनो बै बारिया बुंनाय दा आरो खमब्लाबो माने 300 बोसोरनि खम जायाखै आरो बाराखौ जागोन माने बै आहम राजा दिल्लीनिफ्रायनो माने फुजा खालामना फैनाय बेनि थाखायनो दा बेखौ जों दा माने कोनो बुरन्जि हिसाबै माने मुंबो एरि खालामना दिनानोथ' बेनिखायनो जों मिथिया आरो खिन्थु 300 बोसोरनि खम जायाखै आरो जों बाराखौ जागोन ओमफ्राय बेयाव ओरैनो मा देब देबि दं बेयो अब देब देबिया दा जिबो माने आखाइ बायदि जे माबा पार्बती महादेव आरो पार्बतीनि मोनसे हेरि दङथ' पार्बतीया थाबायनो एवो आरो बे महादेवा थाबाय बै बिजामसे गंसे गामि दङ बे तिनिहुरिया गामि बुङो सिगांनो बे तिनिहुरिया गामियाव मा न'थामबा मानसि दंमोन बेनि थाखायनो बेखौ तिनिहुरिया होननानै बुङो आरो बै बेयाव महादेबखौ माने बावनो लांबाय आरो बेनिफ्राय बेखौ पार्बतीया एबुनो थानो बुंनानै माबाय माने सिमाङाव माबा खिथिदोंमोननो सिगांनो माने बै मुखौ गुमग्रा बै गुरखियाफोरखौ बै गुरखियाफोराखौ सिगां बावदोंमोन आरो गुरखियाफोरा बावनायफोरा माने रायजोआ बावनाय जाबाय आरो दा एबो पार्बतीया एबो दङ आरो बे महादेवा बै गामिनि बेयाव गेजेराव दङ बेखौबो बावो आरो जों बेनिफ्राय उनाव आरो बे गणेशखौ उनाव बहनबाय ओरैबो बुङो एबो गणेशआ दं बेखौ बावनो नांगौ बेबायदिनो मादैया एसे गाबां जाबाय आरो इथिं माबा कार्तिक कार्तिकखौबो माने बे पार्बतीनिनो माने बिसा जाला होननानै माबाय बेबो थारमाने बावनाय जाबाय आरो मा सोरबा बिजाबो बुङो आरो माने सिमाङाव दंनो अबनो कार्तिकआबो बेखौनो बावनो नांगौ होननानै खिन्थु बेनिखाय बावनाय जाबाय खिन्थु सिगांनिफोरा जों उन्दैनिफोरा माने एबेखाय पार्बतीखौबा बावनाय नुदोंमोन दा जों बर्थमान जों 17खान गामिया बावै दं माने दास कलिता बर' राभा चौधुरी बेफोरा माने 17खान गामिनि मानसिया जों दा बेखौ बावो आरो मा मोनसेयाबा नङा माने मोनसे माने पार्बती आरो बिजा मोनसे दं महादेव शिव बाबा
रायपारा गामियाव बेयाव दं मन'का मोनसे आरो दा बे गनेश आरो मोनमुरि माने मादाइखौ जों बे खथरखाय गामियानो बावै दं आरो ओमफ्राय एबे जेनेबा मन्दिरा मारै जानाय होननानै ओरैनो मिथिनायाव एबे मन्दिरा माने आरो बे मादाया बिसोर बारे बुरैनो मबा सिगां बै बिजा हाजो बै बे मोनसे हाजोआव बियो दंमोन बेनिफ्राय एबो हाजोखौ नायनो फैनायनो माने मोजां मा एसां मोजां हाजो बे हाजोआव जों गासै थांनि होननानै माने बिसोर माबा रायज्लायदोंमोन बे बिदि रायज्लायनानै फैनायनो बुरियानो फैबाय एबा हालिगि बाराया माने फैनो हायासै बारिया मबा दंमोन जोंनि गामियावनो मोनसे सुबुरियाव मोनसे दं गखाय बिथा होननानै दाबो बुङो बेयाव गेरेद बेल दंफां दंमोन ओमफ्राय बिनि सिङाव दंमोन बे माबाया माने माइ महादेवा बिनिफ्रायखौ बिनिफ्राय गामियाव रायजोआ लांनानै ओरै बावनाय जादों आरो दा एबे हेरिखौ जे दा बानायबा एबे मन्दिरनि एबेखौ ओइ सिगां जे माने बे हेरि एजिपि सरकार माने ओइ जोंनि बक' समष्टिनि सासे MLA जयति दास होननाय ओइ बिथाङानो बेखौ बानायना होनो होमबा नों सिगांनिफ्राय दं बेयाव माबासिनो दं कय बोसोर जाबाय नोंनिया बेयाव थानाय बेयाव खामानि मावनाय कय बोसोर जाबाय दा आं खामानि मावनाय सम माने सिगांसिम आं बे एसां हेरि गैयामोन सिगां बारिफोरा दंमोनथ' जों बेखौ फानो मथामथि 15-20 बोसोरसो जाबाय नामा दा जों सलाय दं आरो सिगां बै बारिफोरा फैनानै जोंनि आइ आफामोना सलायदोंमोन दा जों सलाय दं आरो ओमफ्राय जोङो बे हाजोआव गाखोखांनानै ओमफ्राय बे आब'आवनोबो सोंनानै माखासे खोथाफोरखौ सोंनानै जों ओंखारबोबाय आरो ओंखारबोनानै ओमफ्राय मा खालामगोन ओमफ्राय ओंखाम उखैबायमोन ओंखाम उखैनायाव जों जाहैबाय आरो मा जाखो बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव एसे दिन्थिलांनो नाजादों चलो मानसिफोरा जौगानो Kike खामा बेसा माबा मा बुंदोंमोन आसाम टेक्टार ना बुद्धि बिलाइ ना खामानि जागोन तो बिखौ दानिया जों जाखांबाय लोंखांबाय दानिया जों मा खालामगोन ओमफ्राय एसे सान हाबनो थाखाय जोंबो टाइम पास खालामबाय आरो एसे न'टेंकि खालामबायबाय लामाफोराव एसे ना मा बुङो ओमफ्राय मा खालामगोन मा थागोन ओमफ्राय जों साथामजों मोनसे सासेनाव सासे 3 days नालाय साथामबो ओमफ्राय सासेनाव फैलायबाय आरो सासेनाव फाग्लानाव फैलायबाय आइडिया मोनसे बेयावसो शपिं मल दं बक'आव शपिं मल दं होननानै बिदिसो बुंबाय आरो ओमफ्राय शपिं मलावनो थांना फैनि एसे नायना फैनि ओमफ्राय फाग्ला साथामाबो थांना फैबाय आरो बे साथामाबो थांनानै बे शपिं मलाव थांनानै फैबाय आरो थ' बेखौनो नायलांदों ओमफ्राय जों बेयाव थांनानै मा लादों मिथिगोना मा लागोन मा थागोन जानानै आं गेन्जि मोनसे लाना फैबाय आरो ओमफ्राय सासेया फुथुला लाना फैबाय थ' बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव एसे दिन्थिनाय आरो मारै थांनानै मा खालामबायदोंमोन थ' नायलांदो Halo. Teman tuh bapak tadi ginji ya mah sang kohar TV. Bisa kok warna namanya. Bazar fैदों जों बाजाराव Pulu cupu sunu munu pulu
Yang apa tuh? Yang हम आप सबका स्वागत करते हैं और कोरोना वायरस से बचने के लिए कुछ सजेशंस आपके लिए Ini yang अपने apa? हाथों Yang को सैनिटाइज करिए Shopping mall और we have it in shopping mall. डिस्टेंसिंग करिए फेस पर मास्क या कपड़ा लगा कर रखें yang kejar. Singa muna na pwede bubul. Terus dia Ibu nani za apa nih? Kita semua ada. Kiri sih demi keluarga. ini gitu lah kak. Ini gue. Kue tangan nih. Kue tangan nih. Mana? Sana yo nang gobla nih. Ustad dong singa sase. Kumpu korno. Ini, oi. Tatanan jodoh. Hadi ko dikhao. Hadi ko dikhao. Isko खुशा दूंगा. Mungkin nggak boleh sana habis tuh. Sana mau. Ay, sana ako sudah ni bakteri pero bago lama.